खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसामनि बाजेट 2026आव सेमिकन्डाक्टर आरो टेकनि सायाव नोजोर होनानै 2 लाख साख्रि थिसननायनि थांखि लानाय जादों। फैगौ 5 बोसोराव 2 लाख पाब्लिक सेक्टरनि साख्रिखौ नोजोर होनायजों लोगोसे सरकारा गोदान मुगानि दारिमिनफोर जेरै सेमिकन्डाक्टर आरो ग्रिन एनार्जिनि सायाव नोजोर होनो थांखि लादों। रांखान्थि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया 10 जुलाइआव एसेमब्लियाव बाजेटखौ गथायदों। बिथाङा बुंबावो दि हादोरसाया थांनाय 5 बोसोराव गावनि थिसनथाइ आय'गफोरनि गेजेरजों 1.64 लाखनिबो बांसिन थिसनथाइ होखांबाय। बे जाफुंसारनायनि सायाव रांखान्थि मन्थ्रिया बुङो दि सरकारा 1 लाख साख्रिनि खोथा होदोंमोन आरो जों थांनाय 5 बोसोराव 1,64,000निबो बांसिन थिसनथाइ होनानै बै रादायखौ बारदों। बे जाफुंसारनायखौ बिथा खालामनानै जों दा साख्रि सोरजिनायनि उननि खोन्दोआव आगान सुरदों। फैगौ 5 बोसोराव सरकारा हादोरसानि गुवार पाब्लिक सेक्टरनि इक'सिस्टेमाव 2 लाख साख्रिनि खाबु होनायनि थांखि लागोन। बे 2 लाख साख्रिनि थाखाय मोनसे रडमेप थियारि खालामनो थाखाय गाहाय नेहाथारिनि दैदेननायाव मोनसे स्पेशेल टास्क फर्स दानाय जादों। सोरखारि बिफानफोर, रायजोआरि मुलुगसोलोंसालि आरो मेडिकेल कलेजफोराव गोदान साख्रि सोरजिनाय जागोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बे थांखिखौ बरायदों। बिधान सभायाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया बुङो दि जों गुबुन गुबुन सेक्टरफोराव साख्रि सोरजिगोन आरो लाइमोनफोरखौ गोख्रों खालामगोन। बे रांबावजायाव गावारि खोन्दोनि रोंगौथिनि फारसे सोलायनाय नुनो मोननाय जादों, जेराव स्किल, इमप्लयमेन्ट आरो एन्टारप्रेनारशिपनि बिफाननि थाखाय 496 कौटि रां होनायनि थांखि लानाय जादों। जापान इन्टारनेशनेल कपारेशन एजेन्सिनि हेफाजाबजों सेमिकन्डाक्टर इक'सिस्टेमनि जौगाथायखौ मोनसे गाहाय नोजोर होनाया जादों। रायजोआ दिहुननाय आरो लजिस्टिकखौ जौगाहोनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायाव दारिमिनारि पार्क फसंनो सानथांखि लादों। जायगानि लाइमोनफोरनि थाखाय गुबुन हादोराव साख्रि मावनायखौ साबसिन खालामनो थाखाय रांबावजायाव नार्सफोरनि थाखाय गुबुन हादोरारि राव आरो रायज्लायनाय इंराजि फोरोंथायनि थांखि लानाय जादों। बे मावथांखिफोरा जापान, जार्मानी, इउनाइटेड किंडम आरो गाल्फ बायदि हादोरफोराव साख्रि बाजारफोरखौ नोजोर होगोन। सरकारा एनिमेशन, भिजुएल इफेक्ट्स आरो गेमिं बायदि सोरजिलु आयदाफोरखौबो जौगाहोगासिनो दं। गिबि मन्थ्रि शर्माया बुंदों, जों खालि मासिफोरखौल' फुरा नङा, नाथाय गोदान मासिफोरबो सोरजिनो हागोन। सावस्रि, सोलोंथाय आरो गोबां गुबुन बिथिङाव गोदान खाबुफोर ओंखारगोन आरो जों फोथायो दि जों 2 लाख थिसननायनि थांखिखौ मोन्नो हागोन। नैथि खौराङाव दङ सिलचराव नंखाय सनानि थगायनाय। 7.23 किल'ग्राम नंखाय सना जब्द, सासे हमजादों। काछार पुलिसआ सिलचरनि आलमबाग ओनसोलाव मोनसे स्पेशेल अपारेशननि गेजेरजों 7.23 किल'ग्राम नंखाय सना जब्द खालामो आरो सासे सन्देह गोनां सुबुंखौ खायो, जाय बायग्राफोरखौ थगायनो नाजानायखौ फेलें खालामो। सिग्रोमनाय समाव पुलिसआ हमजानाय सुबुंनि आखाइनिफ्राय 7.23 किल'ग्रामसो लिरथाय गोनां 112 नंखाय सना बोखांनो हायो। रायजो राजाफोरखौ सांग्रां थानो खावलायनानै एएसपि सयकियाया सुबुंफोरखौ जायखिजाया बायनायनि सिगां सना आरो गुबुन बेसेन गोसा धातुफोरनि सैथोथिखौ फोरमान खालामनो आरो गनायथिजानाय आरो फोथायजाथाव फालांगिरिफोरनिफ्रायल' बायनो थाखाय बोसोन होदों। बिथाङा नोगोरारिफोरखौ खावलायबावो दि जायखिजाया सन्देह गोनां लेनदेन एबा थगायनायनि सन्देह गोनां जाथायफोरखौ थाबैनो खाथिनि पुलिस थानायाव खौरां हरनांगौ होनना बुंबावो दि बेफोरबादि रांखावरि दायफोरखौ होबथानो थाखाय रायजो राजाफोरनि हेफाजाब होनाया जोबोद गोनां। थामथि खौराङाव दङ आसामनि शिबसागर जिल्लायाव सासे 12 बोसोर बैसोनि हिनजावसानि सायाव दाय होनाय गाज्रि आखुआव 48 बोसोर बैसोनि सासे पानिपुरि फानग्राखौ खानाय जादों। दायनिगिरिखौ बिहारनि समस्तिपुर जिल्लानि थागिबि हरिराम रय होननानै सिनायथिनाय जादों, जाय गोबां बोसोरनिफ्रायनो शिबसागर टाउनाव पुचका स्टल सालायगासिनो दंमोन। खौरां मोन्नाय बादिब्ला उन्दै हिनजावसाया गावनि बिमा-बिफानो गाज्रि आखु दिन्थिनायनि खोथाखौ फोरमायनायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैयो।
खौरां मोननाय बादिब्ला दायनिगिरिया जायगानिफ्राय खारलांदों आरो सानथामसिम खारखोमानानै दंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला 10 जुलाइखालि जायगानि बिहारी हारिनि सोद्रोमाफोरा हरिराम रयखौ नाजिरानि बालिघाटआव नागिरना मोनो। बिथांखौ हमनायनि उनाव बिथांमोनहा शिबसागर सदर पुलिसनो गथायदों। उनाव पुलिसआ दायनिगिरिखौ गावनि आवथायाव लायो आरो जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामो। अजद होनाय दायनि सायाव आबुं थासारिखौ मिथिनो थाखाय दासान्दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ आसाम सरकारा फैगौ सोलोंथायारि बोसोरनिफ्राय रोंगौथि गोनां फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङि स्कुटार बिथांखिखौ फोजोबगोन। आसाम सरकारा फोसावदों दि बियो फैगौ सोलोंथायारि बोसोरनिफ्राय डक्टर बनिकान्त काकति मेरिटरियास एवार्ड स्किमनि सिङाव रोंगौथि गोनां फरायसाफोरनो स्कुटि राननायखौ बन्द खालामगोन। 10 जुलाइआव 2026-27 रायजोनि रां बावजाखौ फोसावो। रांखान्थियारि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया बुंदों दि बे बोसोराव फ्राय 18,000 फरायसाफ्रा स्कुटि मोनगोन, जायनि उनाव बिथांखिखौ फारियै बोखारनाय जागोन। बेनि सोलायै बे धोनखौ गुबुन सोलोंसाफोरनि मोजांनि हाबाफारिफोरखौ फुवारनायनि फारसे होफिननाय जागोन। सरकारा बेखौबो फोसावो दि निजुत मयना आरो निजुत बाबु स्किमफोरा आगस्तनिफ्राय जागायफिनगोन। दासिम बे हाबाफारिनि गेजेरजों 5.44 लाखनिबो बांसिन हिन्जावसा फरायसाफोरा मुलाम्फा मोनबाय, जेराव 374 कौटि रां होनाय जाबाय। सोलिफु राङारि बोसोराव 5.30 लाखसो फरायसाफोरा राङारि हेफाजाब मोनगोन होनना मिजिंथिदों। मुख्यमन्त्रि ऋषि सा माजुलि बिथांखिनि सिङाव फिसा आरो सिमा गैयै आबादारिफोरनि थाखाय मददआबो सोलिबाय थागोन, जायनि गेजेरजों मोनथावना मुलाम्फा मोनगिरिफोरनो बोसोरफ्रोमबो 11,000 रां होनाय जागोन। बाथि खौराङाव दङ आसामनि गार्बेज डाम्पआव मानसिनि खर' बिगुर मोन्दों। 10 जुलाइआव आसामनि जरहाट जिल्लायाव मोनसे नोगोर खुंथायारि गार्बेज डाम्पिं फोथारनिफ्राय मोनसे मानसिनि खर' बिगुर मोननाय जादों। बाय'मेडिकेल दाखोर दाला गारनाय नेमफोरखौ सिफायनायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों। मिउनिसिपालिटि गारिनिफ्राय दाखोर दाला दैखांनाय साखोन-सिखोन मावथिफोरा दाखोर दालाफोरनि गेजेराव खर'खौ मोनो। बिथांमोनहा थाबैनो पुलिस आरो जिल्ला खुंथायखौ खौरां हरो, जायनि जाहोनाव सार्कल अफिसारआ जाथाय जायगायाव थाङो। पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों। खर'आव मोनसे थार खानानै बेयाव B4 लिरनाय दंमोन। बेखौ सोलोंथायारि एबा मेडिकेल खामानिनि थाखाय बाहायनाय जादोंमोन आरो गोरोन्थियै दाखोर दालाफोरजों गारहरदों होनना मिथिनो मोनो। पुलिसआ खर'खौ जब्द खालामनानै गावसोरनि नायबिजिरनायखौ थार आरो B4 सिननि सायाव नोजोर होगासिनो दं। बेफोर खेंफोरथिफोरा फोरमायो दि खर'आ मेडिकेल सोलोंथाय एबा बिगियानारि बिजिरसंनायाव बाहायजानाय मोनसे एनाटमिकेल नमुना जानो हागौ। नायबिजिरगिरिफोरा दा खर'नि फुंखाखौ सिनायथिनो नाजागासिनो दं आरो बबे मेडिकेल एबा सोलोंथायारि फसंथाना बेखौ गारदों बेखौ मिथिनो नाजागासिनो दं। द'थि खौराङाव दङ आसामनि बङाइगावआव लाइसेन्स गैयालासे प्रेक्टिस खालामनायनि दायाव नंखाय डक्टरखौ हमदों। बङाइगाव पुलिसआ आसाम काउन्सिल अफ मेडिकेल रेजिस्ट्रेशन (ACMR) आव जेबो गनायथि जानाय मेडिकेल क्वालिफिकेट एबा गनायजाथाव रेजिस्ट्रेशन गैयालासे सासे सुबुंखौ डक्टर महरै सिनायथि होनानै मेडिसिन प्रेक्टिस खालामनायनि दायाव हमदों। दायनिगिरिखौ जगिगोपा पुलिस थानानि केस नं 100/2026 जों लोब्बा लाखिनानै अनसेर आलीनि फिसाज्ला आरो शत बारजानानि थागिरि नजरुल इस्लाम होननानै सिनायथि मोननाय जादों। पुलिसनि बादिब्ला केसखौ इन्डियान पेनाल क'ड (BNS) 2023 लोगोसे नेशनेल मेडिकेल कमिशन एक्ट 2019 नि दफा 34 आरो आसाम मेडिकेल काउन्सिल एक्ट 1999 नि दफा 28 नि सिङाव रेबथुमनाय जादों। दायनिगिरिया जगिगोपानि सिङाव थानाय गंसे प्राइभेट देहा फाहामसालि आरो प्राइभेट डक्टर क्लिनिकफोराव मेडिकेल अफिसार महरै खामानि मावगासिनो दंमोन। दायनिगिरिया इमारजेन्सि मेडिसिनाव पस्ट ग्रेजुएट स्पेशलाइजेशन आरो पेन मेनेजमेन्टआव फेल'शिप लानायनि दाबि खालामदों, जाय रोंग'थिफोरखौ नेशनेल मेडिकेल कमिशन (NMC) आ गनायथि होयै। बिथांनि सायाव आयेन बादियै गनायथि गैयाजासे बेरामिफोरनो एल'पेथिक मुलि हरनायनि अजद होनाय जादों।
नायबिजिरगिरिफोरा आरोबाव अजद होदों दि नजरुल इस्लामआ गावनि प्रेसक्रिप्शन पेडआव गुबुन सासे रेजिस्टार खालामजानाय डक्टरनि मेडिकेल रेजिस्ट्रेशन नम्बरखौ बाहायदोंमोन, जायनि जाहोनाव गावखौनो नंखायै रेजिस्टार खालामजानाय देहा फाहामगिरि महरै दिन्थिदोंमोन। केस रेजिस्टार जानायनि उनाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो आरो दायनिगिरिखौ खायो आरो बिखौ गनायथाव बिजिरसालियाव गथायो। अजद होनाय थगायनायनि सिमाखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो माबाफोर उफ्रा दाय आरो केसजों सोमोन्दो थानाय सुबुंखौ सिनायथिनो थाखाय नायबिजिरगासिनो दं। स्निथि खौरांआव दङ आसामनि श्रीभूमियाव उन्दै हिन्जावसाखौ लांखारनो नाजानायनि दायाव सासे सुबुंखौ हमनाय जादों। आसामनि श्रीभूमि जिल्लानि रथाबारि पुलिस थानानि सिङाव थानाय मकमसारा साहा बागान ओनसोलाव थाखो 10 नि सासे फरायसाखौ लांखारनानै गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव सासे सुबुंखौ हमनाय जादों। जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला उन्दै गथ'आ सासे लोगोजों टाउनसिम थांगासिनो दंमोन। बे समावनो दायनिगिरि सन्जीब चौहान मुंनि सुबुङा बिखौ मोनसे सुनसान लामाजों नारसिननानै लांनो नाजादोंमोन। सानै हिन्जावसाफोरनि गाबनायखौ खोनानानै जायगानि थागिबिफोरा जाथाय जायगायाव थाङो आरो दायनिगिरिफोरा खारखोमानो गोनां जायो। नाथाय बिथांखौ रथाबारि पुलिसनि आखायाव गथायनायनि सिगां दुर्लाभसरा स्टेशन र'ड ओनसोलनि थागिबिफोरा होसोनानै हमदों। भुगिनांनाय नखरनि लिरनाय अजदनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ केस रेजिस्टार खालामो आरो दायनिगिरिखौ खायो। उनाव बिथांखौ बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जायो। बे जाथायनि सायाव आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। गोजोन्थों।